खुलुमबाय स्टोरियाव आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां बे समाव गासै मुलुगनि थाखाय मोनसे बावनो हायै आरो जारिमिनारि सान जानानै फैदों सुनिता विलियम्सआ बुहुमाव सफैफिनबाय नोंगौ अख्रां दावबायारि सुनिता विलियम्सआ गावनि हानजाखौ लानानै बुहुमाव सफैफिनबाय प्राय 9 दानसिम हादर गेजेरारि अख्रांमा स्टेशनाव थाबथानानै थानायनि उनाव सुनिता विलियम्सआ मोखाङाव मिनिनाय लानानै बुहुमाव सफैफिनबाय सुनिता विलियम्सआ अख्रांमायाव 286 सान थानायनि उनाव बुहुमाव फैफिननायाव जाफुंसार जाबाय आरो बियो अरायनि थाखाय बुहुमाव मोनसे जारिमिनारि सान जाना थासिगोन सुनिता विलियम्सनि बे जाफुंसारनायाव बुहुमनाङैनो रंजाखांनाय फैदों आरो सुनिता विलियम्सजों लोगोसे बिथांनि हानजाखौ बरायदों मख'नो गोनांदि सुनिता विलियम्स आरो बिथांनि लोगो विलमरआ 8 साननि थाखायल' अख्रांमायाव दावबायनो थांदोंमोन नाथाय अख्रां दिङाया जन्थ्रआरि गाज्रि जानायनि जाहोनाव बिथांमोना 9 दानसिम अख्रांमायाव थाबथानानै थानांदों आरो जोबनायाव नासाया एलन मास्कनि स्पेस एक्सनि हेफाजाबाव बुहुम फारसे फैफिननानै मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों सुनिता विलियम्स आरो बिथांनि हानजाया 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन